गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। आङो बे समावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो गोसो जादों। बे बाथ्रायानो जाहैबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो आं नोंथांमोननो दिनैहाय बर'नि बिफा अर्थात उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि 15थि थैनाय सान बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनैहाय बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होनना जों बुंनांगोन बा बाख्नायजाथाव मोनसे सान। दिनैहाय भारतनि राजधानी बा गोदान दिल्लीयाव जोंनि बर' हारिनि बिफा अर्थात उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा गायसनगोन आरो बिथांनि मुङै मोनसे लामा बिमुं होगोन, लामा बेखेवगोन। बे बाथ्राखौ मिथिनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों, नुनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बेयो जोंनि हारिनि थाखाय मोनसे बा आगानसे आवगायलांनाय जागोन बा जारिमिन जानानै थागोन। जाय बिथांमोनहा बे हाबाफारिखौ मावफुंनायाव खामानि मावबाय बा खस्थ' खालामबाय बा जाफुंहोनो हाबाय दिनै मानाव गेदेर बिथांमोनखौ आंनि सिगाङाव सोलोंनानै आंबो बर' हारिखौ मोजां मोनो हिसाबै बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो अननाय मोजां मोननायखौ जासिहरो। जों बयबो मिथिगौ जे बर' हारिया मोनसे समाव मामोन। उपेन्द्रनाथ ब्रह्म दा बर'नि बिफा बड'फानि नाजानायजोंनो दिनैहाय बर' हारिया नैबे थासारिसिम सफैनो हादों, बे मोजां थासारिसिम सफैनो हादों। बिथांनि आदर्श बोसोन, बिथांनि फोरोंनाय, बिथांनि साननाय गासैखौबो लानानै दिनै बर' हारिया लासै लासै लामा थाबायदों आरो नैबे मोनसे दिनैनि मोजां थासारिखौ मोननो हादों। जों आसा खालामनो हायो, होनो हायो बेबायदि दिनै मोजां मोनसे बेबायदि थासारिसिम सफैनो हाबाय। लासै लासैनो जायफ्रा दिनैहाय बर' हारिनि बिबानखौ लानानै बर' हारिखौ दैदेनगासिनो दं, बर' हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दं, बिथांमोननि नाजानायजों लासै लासै बर' हारिया मोनसे मोजां लेभेलावहाय सफैनो हादों, मिजिंथिनो हादों। दिनै गोजोनथाव जों मिथिनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद, बिटिआर खुंथाय, लोगोसे गुबुन गुबुन बर'नि माहारिया आफादफोर, लोगोसे रायजो राजा, बड'लेण्डनि रायजो राजाफोरा दिल्लीयाव दंहैयो। दिनै दिल्लीयाव मोनसे हाबाफारि दङ, बेनो जाहैबाय आं दहाय सिगाङाव बुंखादों बड'फानि मुसुखाखौ दिल्लीयाव गायसनगोन आरो बेखेवगोन। बिथांनि मुङै मोनसे लामा बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि, जै बड'।